आं नोंथांमोननि बड'लेण्ड रादांजों आं चिरां डिस्ट्रिक्ट गिबियावजों एसोसिएसननि आफादगिरि जानानै बा जोंनि चिरां जिल्ला निउजा कमिटि जानानै नोंथांसिम गिबियाव आं साबायखर बावबाय आरो नोंथांखौ बरायना लाबाय। दा जों दिनैहाय जे मोनसे गाबोन जे जानो गोनां जोंहा दिसाबोल बिकलांग दिवस अर्थात जोङो बुहुमनां नोरजिया जोनोम सान बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे काजलगाव गोजौ फरायसालिनि जे मोनसे कमिउनिटि हल बे हलाव जोङो गाबोननि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। दा नैबे हाबाफारिनि थाखायनो जों दिनै माखासे जे खामानि मावनाय बे सोलिगासिनो दङ। दा बेखायनो आं खावलायनांगौआ बे जे जा चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो नोरजिया बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनजों लोगोसे जोंहा गाबोन बिथांमोननि जे न'खरनि गारजेन बिमा बिफा बयबो बाहागो लाफैगोन। दा बेखायनो जे जा गाबोन जे जानो गोनां जे गिदिरथार सुबुंगौमा बे सुबुंगौमायाव जा माखासे जोङो सरकारनिफ्राय जे माखासे जोङो सुबिदाफोर मोननांगौ मोन्थायफोर आरो माखासे जोंनि जे मोनबाय थानाय जे माखासे सुबिदाफ्रा माखासे जोंहा पेन्सनफ्रा जोंहा ब्लक जानानै दं बेफोरखौ लानानै जों गुवारै सावरायलायनाय जागोन। दा बे नुजाफैनाय जागोन आलासि महरैथ' जोंनि खावलायनाय बायदि जोंनिनो बिटिआरनि चिफ मानबदेब श्रीजुत बर' सारजों लोगोसे बिटिआरनिनो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मानबदेब जोंहा श्रीजुत गौतम दास सार आरो लोगोसेयैनो जोंहा बाहायनो बाहागो लाबावगोन जोंनिनो सिलिं समस्ति अर्थात बिधायक बा एमएलए मानबदेब जोंहा श्रीजुत जयन्त बसुमतारी सारजों लोगोसे जोंनिनो बिटिआरनि मानबदेब फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम श्रीजुत रन्जित बसुमतारी सारजों लोगोसे आरो जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि इडिसि मानबदेब जोंहा नबजित भगवती सारजों लोगोसे आरो जोंनिनो चिरां जिल्ला समाज कल्याण बिभाग अर्थात ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मानबदेब अफिसार सार श्रीजुत मनजित दास बिथांमोनहा जोंनि खावलायनाय बायदि गाबोन जे जोंनि जानो गोनां जे जोंनि नोरजिया जोनोम सान बे हाबाफारियाव जोंखौ जोंनि खावलायनाय बायदि मदद होफैगोन। चिरां जिल्लायावथ' जोंनाव मेक्सिमाम जोङो 5,000नि बारा दं। बेनि गेजेराव माखासेफ्रा पेन्सन एप्लाइ खालामनाया 2-3 बोसोर जाबाय दिनैसिमबो बिथांमोनहा मोनफुंनो हायाखै। दा बे आरो जोङो जे पेन्सन मोनबाय थानाय फुराना लिस्ट बियो जोंनाव 811नि एसेल' बारा दङ। दा बेखौ लानानै जोङो गाबोन सारमोननि गेजेराव जों गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादों। दा सारमोनहा जोंनि गेजेराव फैनानै जोंनि थाखाय मा मा आसनिफोर बा स्किमफोर जोंनो डिक्लेयार खालामगोन बे सारमोननि सायाव थाबाय। दा बेजों लोगोसेयैनो आं खावलायबावनो लुगैदों जोंहा मानबदेब जोंनि बिटिआरनि नोरजिया आफादनि बा नोरजिया एसोसिएसननि मानबदेब प्रदिप मुसाहारि दिथागिरिजों लोगोसे बिथांनिनो जे सेन्ट्रेल कमिटिनि मावफारिया बिथांमोन आरो लोगोसेयैनो बिटिआरनि सिङाव थानाय जे जा बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार जे बिथांमोननि जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि कमिटिनि मानबदेब जा आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दं बिथांमोनहाबो गाबोननि सानाव जोंजों लोगोसे नैबे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंजोंनो गुवारै सावरायलायनाय जागोन। दा बेखायनो जों बिथांमोनहाबो गाबोननिबो जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारियाव जयैनो बाहागो लागोन। प्रथমে আপনাক ধন্যবাদ দিয়া হল। অহাকালি আমার বিশ্ব বিকলাঙ্গ দিবস থকাৰ কাৰণে আমি অল বিডিআৰৰ কাৰণে কাজলগাঁও হাইস্কুলত 3 ডিচেম্বৰত এই মৰ্মে আমি কামটো আগবঢ়াৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ। আমি কোনো সংগঠনৰ নহয়, আমি অল চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ ডিজেবিলিটি পাৰ্চনৰ এছ'চিয়েশ্যনৰ কৰ্মকৰ্তা আমি। আমাৰ কালিৰ বিষয়টো হ'ল আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ যিমান বেনিফিচিয়াৰী আছে হয়তো কিছুমানে অনুদানটো চৰকাৰৰ ফালৰ পৰা পাই আছে, কিছুমানে পোৱা নাই। এই বিষয়টোলৈ আলোচনা কৰিম আৰু কিছু আমি বিকলাংগবিলাকৰ হুইল চেয়াৰ যাৰ যি বস্তু দৰকাৰ হয় ইয়াৰ পৰা আমি বিতৰণ কৰিম আৰু কি। চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপত আমাৰ বেনিফিচিয়াৰী টোটেল 5,000ৰ ওপৰত আছে। সকলো যেনিবা চৰকাৰৰ পৰা এতিয়া আগত আছিল আমাৰ ধৰক দীনদয়াল দিব্যাংগজন পেঞ্চন আঁচনি, এইটো কেঞ্চেল কৰি পেলাই অৰুণোদয় দিল। আমি প্ৰথমতে 2,000মান মানুহে পাইছিলোঁ। বৰ্তমান কিছুমান ৰিজেক্টত আছে, কিছুমান পাই আছোঁ। আমি 872জন না কিমানজনে পাই আছোঁ, বাকীখিনি এতিয়াও পোৱা নাই। আৰু আমাৰ যোৱা বহাগ বিহুৰ আগত 1,491 বেনিফিচিয়াৰীৰ লিষ্টটো এপ্ৰুভ হৈ আহিছে। এইটো ডিচি অফিচত জমা আছে, কিন্তু ফাণ্ডটো দিয়া নাই চৰকাৰৰ ফালৰ পৰা, পইচাখিনিও দিয়া নাই। অহাকালি যিটো আমাৰ প্ৰগ্ৰাম আছে তাত আলহী হিচাপত বিডিআৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আহিব। আমাৰ অল বিডিআৰৰ
ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ গৌতম ছাৰ ডাঙৰীয়া আহিব আৰু লোকেলৰ আছে আমাৰ সিডলি সমষ্টিৰ বিধায়ক জয়ন্ত বসুমতাৰী ছাৰ আৰু EM ছাৰ